बर' सुबुंफोरनि सायाव इनाय अयथासार खालामब्ला गावनो गाव सानसेबाबो पस्तायगोन। जै बर' हारिनि नब कुमार सरायनानि हेंथायै केस होनाय जादों। रायजो राजा नोंथांमोन गोजोनथाव खौरां। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों नब कुमार सरायनानि खोथा आरोबाव सावरायबावगोन दिनैनि बे भिडिअआव। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, नब कुमार सरायनानि हेंथायै केस होनाय जादों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ नब कुमार सरायनाया बायदि बायदि एबा नंखाय रादाब फोसावनानै बिटिएडिनि एसटि सुबुंफोरनि सायाव दाय फोनांनो आरो गावजों गाव हारियारि दाङाबाजि खालामगासिनो दं। ट्राइबेल ब्लक बिलनि खोथाखौ लानानै बे नब कुमार सरायनाया नंखाय रादाब फोसावलागासिनो दं बिटिएडि एरियानि सिङाव थानाय सुबुंफोरनि सिगाङाव। दा बेखायनो जोंनि बिजेएसएम हानजानि सुबुंफोरा नब कुमार सरायनानि सायाव केस होनाय जादों। जोबोर गोजोनथाव खौरां लोगोफोर। गावनि राजखान्थिनि थाखाय बायदिसिना बुद्धि बाहायदोंमोन बे नब कुमार सरायनाया। एसेबो लाजिनाय गैया मोख्रा मोखां। बेफोरबायदि मानसिखौ बेबायदि केस होआबा माथो खालामनो। बायदिसिना खोथा एकदमबारे नंथारै बाथ्रा बखियो। लाजिनाय गैया बेनाव एसेबो। मोख्रा मोखांखौ लानानै बे बायदिसिना खोथा बखिगासिनो दंमोन जोंनि बिटिसि एरियानि सुबुंफोरनि सिगाङाव। बर' सुबुंफोरनि सायाव इनाय अयथासार खालामब्ला गावनो गाव सानसेबाबो पस्तायगोन। जै बर' हारिनि। गोबाङानो मिथिखाबायमोन जानो हागौ नब कुमार सरायनानि सायाव केस होनायखौ। नोंथांमोना जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना बे नब कुमारनि सायाव मा सानो? नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ नब कुमार सरायनाखौ केस होनायनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। दिनैनि बे भिडिअखौ फिसासा खालामनाय जाबाय मानोना नोंथांमोना गोबाङानो वाट्सएपआव आंखौ नब कुमारनि सायाव भिडिअ खालामादा गोदान निउस ओंखारदों होननानै गोबाङानो आंखौ फोरमायहरगासिनो दंमोन। दा बेखायनो आंबो नोंथांमोनखौ अनखांखां मोननानै आंबो मोनसे भिडिअ स्ट्राइ खालामनानै होबाय। आरो समनिबो गोबां आंखाल। दा जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनबाय जानो हागौ दिनैनि बे भिडिअखौ बानायनायनि थाखाय। अब्ला बाय बाय लोगोफोर बाय बाय। जुदि नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां।